Kajala Jammujainagar area eba Gulagati constituency जों दिल्ली अभियानती कैसे कटर बाइक रैली खाइतामो ओ बाइक रैली सिनी लीडर सिनी आमसानी सिनी बरम गोनां एमडीसी सार गणेश देवबर्मा बनया करे सिनी एक्स एमएलए सार राजेश्वर देवबर्मा सिनी सब जोनल चेयरमैन सुरन देवबर्मा ताई बनया करे सिनी डिस्ट्रिक्ट नि लीडर वाईटीएफ नि लीडर राकेश देवबर्मा बनया करे वर्किंग प्रेसिडेंट जुतन देवबर्मा वाईटीएफ नि ते गोबांमा आमसानी सिनी जे आदं रक जे एरिया न लीड खाइतंनाय बरकखौ फाइमान जाखा और वाईटीएफ नि ngै जों और प्राय 700 बाइक काहि और हाइमान जाफैगा दिनै सिनी मूल अ बाइक रैली नि खाइमानि कारण हंगै जों दिल्ली अभियानती बाइक रैली जों गामि आमसाय अ गुलाघाटी कन्स्टिट्युएन्सि नि आन्डाराव जे गामि आमसायाव थाङै सिनी अग्रेड ट्रिपलेन्टे प्रचार खायना बागै जों बाइक रैली खाइजोब दङ ताई लगी जों दिल्ली थाङै जे सिनी डिमान्ड रक जे दंमानि 125th एमेन्डमेन्ट एक्ट अमनो जों पास खायना बागै सिन डिमान्ड अमनि लगी एनआरसी चालु खायना बागै सिन डिमान्ड अम परे जों सीए नो अपोज खायमानिति अ डिमान्ड ताई सबसे मेन डिमान्ड अरन बिसिंगै सिनी ग्रेटर ट्रिपलेन्ट अमनो तिना जों दिल्ली अभियान ग्रेटर ट्रिपलेन्ट तै सिनो चबा सिनी थानचन चबा न तेबो क्राके खायना बागै दिल्ली थाङै जों जन्तर मन्तर चिरगिनै जों सिनियो दाबिनो तेबो कटर कै जों रैली खायना दिल्ली थाङै अमनो तिनो बाइक रैली तिनि ताई हामबाय आवै मुंनो ति बोबो आमसाय तिनिनि आवै मुं पान्दाव खबजागै खबजानाय और जों ताव सामनगन सिमि चेंनाय अरन परे जों पेकजला रुट थाङै आइन गुलागटे रुट थाङै गोबां आमसाय यांनि जे 15 बिसि 15 बिसिनि आन्दार खबजागै जों बाइक रैली दिनि आयोजन खाइदों तिनिनि बाइक रैलीओ तिनिनि जे अ बाइक रैलीओ लुकुरकनि खरक बुसे आबा हाके पार्टिसिपेट खालायमानि कक्दमातो पार्टिसिपेट तो तावसु जरो बरक थक दाफ्रु जे हिसाब आनो सामानि बरक थक सिमि नाखा प्राय 500 जन ते हमनो या करी जे बाइक दंमनि थाइसिं गाहे डिटेल्स बेक ते 400 500 बाइक इंगे थक सारना हाइके इंगे टोटल क्लाइ दंयो 1100 1200 गाहे बाइक हाइ हनि कहा हिसाब थाइसिं साजा बाइक खरक बुसे के बाहाके अरेन्जमेन्ट खाजाक दं इको बाइक मासा मांगनि ओकेन खरकसा खरंनि केन अरेन्जमेन्ट खायो न्यूज मीडिया चैनल रुकनो सिने विशेष खाय जरा जे तिनि प्रसारक जे मीडिया बन्द रुमना पुलिनानि खाका हाम हमजो मंगिया पर तामनि बागै हेगे जे तिनि जों 17 गुलाघाटी विधानसभा केन्द्रआव तिनि काइसे जे कटरमा बाइक रैली खायजोब दङ ओ रैलीना संसनाय हेगसिनि वाईटीएफ बाय ओ वाईटीएफ नि बिसिंतै प्रत्येकटा थायो अमाय प्रग्राम चलि दङ बनि बागै जों तिनारो जास्ट पार्टिसिपेट खालायो अमायके चिन गोबां म तिनि ताई प्रग्राम अमायके चलो जों जम्पु जलाबो खालाय फैयो अबनि बागैनो चिन मूल उद्देश्य जों जे महाराज प्रदुत किशोर बिनि नेतृत्वे चिन बुबागरानि नेतृत्वे जों तिप्रासारक जे जों ग्रेटर ट्रिपलेन्ट सानमानि ओ ग्रेटर ट्रिपलेन्ट न जत थायोना जों पुसपनाय शुधु आबो सिमिया दिल्लीआव थांनायबो जों प्राय 15-16 हाय बरक थांनाय जों बरक तलांनो आजागाबो हाय मोनखानाय अबसुरु तिरपुरा सिगुन बाथक तया दिल्ली हाय का भारत जत जा थायोनो आबा हायकनि जों बिलाइ दङ बनै बागै गोबां मानसिनि डब्ल्यूएफ डिप्लोमाथा वाईटीएफ अमाखे थाइ थायो थांनाय जागा खाय दङ बनै बागै चिनि ताइबो फुनुक जागनाय बा चिनि बलाय जागनाय कक फुंखाय चिनि महाराज प्रदुत किशोरनि नेतृत्वे जों साइमागा जों दिल्ली थांपुरु आरो नै जे चिनि दिल्लीनि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल बनि जीबो चिनो प्रोग्रामाव फाइनाय बबो ग्रेटर ट्रिपलेन्ट सापर्ट खायो नै जों खानाव जे जों दिल्ली थांबो बबो जों बक्सा आजागाव पार्टिसिपेट खाय बिनि कक सापर्ट खायनो दिक्लार नाय अमन बगै जत आमसायो अम हायके ताबक बु कारजगै काइसे कनै तंनाय र बरक नै थिने बानि को मुतनाय बरक न हायना जों थानचानि मारियो बाक्सा थानचानि मारियो जों जतनो सिनि सिकलानि फान हेके सिनि बरक दफाने फाननो फुनु करनानै बगै जों बहुत बसर जों कयलै खलाय तंगा ताबक जों सिनि जे शक्तिनो जों प्रदर्शन खायनाय फुनुकनाय अम हायकेना थिने रेलिना सेंगेरि भुबागराय लको Get at the blood that man go. Get at the blood that man no.
Dino bike rally o jotona pale pale phaibe ye. Dino bike rally o jotona pale phaibe ye. Ibramata ay lokko. Ibramata ay lokko. Mubagara ay lokko. Sini bubagara ima. Sini bubagara sini bubagara ni mutu. Jotona
Sini buba berani
সবাও